सासे बिराद मोजां कमेन्ट खालामदोंमोन नानिनि उपराव भिडिअखौ नायनानै आज इनों का छुट्टी, पापा का छुट्टी, मम्मी का भी छुट्टी, ये गुड मॉर्निंग Excuse me? Hello everyone, welcome back to the channel. आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै जाहैबाय सैटरडे एन्ड माइन्डखौ एकदम फ्री मोनगासिनो दिनै खामानि गैया नालाय अफिसनि ओंखायनो सैटरडे सानडे एनार्जिया एकदम हाई थाखायो नै जा साहा लोंदों फुंनि दिनै नोंदिया बायहेरायाव थांबावनो नागिरदों एसे पुरा सप्तानि मैगं मैला लानानै फैखानोसै दिनै ओमफ्राय बायहेरायाव थांला नै मैयानि भिडिअनि कमेन्ट्सफोरखौ नायदोंमोन आं एसे बाव सासे बिराद मोजां कमेन्ट खालामदोंमोन नानिनि उपराव भिडिअखौ नायनानै थैंक यू सो मच सोमखोर मुसाहारि बे एडभाइसखौ होनायनि थाखाय एखनबा बिमा बिफा जानानै जों बावफ्लाङो थैंक्स फॉर रिमाइंडिंग आं साफा नाम लानि जाय मैयानि कमेन्ट खालामदों गीता ब्रह्म जांगिला बसुमतारी बाना रामा निजोम ब्रह्म सोमदोम बर' ऋषभ बर' विशाल बसुमतारी रवि बसुमतारी नोवा हाजं रिंकी बसुमतारी प्रांजित नार्जारी हाथरखी नार्जारी उथुल ब्रह्म रायदाव नार्जारी निहा दैमारी जीकेजी बसुमतारी राज थामजिन ब्रह्म पिंकू दैमारी आगमा बसुमतारी सुदेम ब्रह्म गणेश बागलारी जालेश्वर बसुमतारी आदा जों खम खालामगोन बुंनाय बादि नोंथां बुंनाय बादि एस रामसियारी खानजुमा गयारी बबीता बर' प्रणब बसुमतारी प्रवीण जैन बिराट कमेन्ट फैदों मैयानि भिडिअआव थैंक यू सो मच फॉर ऑल द लव एंड सपोर्ट वन्स अगेन जुदि नोंथांमोननि नामखौ आं लानो हायासैबा गाज्रि दामोनसै एथ' बुरजा नामाव एखनबा मिस आउट जायो दे दिनैनि ब्लगखौबो जेसेबां मोजां जायो एसेबां खालामनो सेस्था खालामगोन नों दे नायलांदो दिनैनिखौबो Wow! What is this, Meher? This is for toys to put here. This is a box. Oh, it's a box? Yes. Hey, Dana, बायहेरायाव बारान्दायाव गेलेबाबो मनिटर खालामनांगौ उपाय गैया तो बाजार खरस खालामना फैनोसै मुलि लादोंमोनलै प्लस हैंड सैनिटाइजर जोब्बायमोन दा बेखौबो लादों लास्ट जिनिस लाबावनांगौ बे जाहैबाय नारिकला सबसे बेस्ट ड्रिंक नोंथांमोना थम्स आप माबा माबि कोका कोला मा लोङो बेफोरखौ बाद हो नारियल पानी लों नारिकल है ना कोकोनट ये 4 दे दो बेड़ा 140 थैंक यू आखांबायलै नारियल थ' थांदिनि नै नानिया
तेरी माँ का दुखना कर ले भाई दुखना अच्छा लगता है तेरे को बैग मम्मी देगी पापा का हाथ गंदा है पापा अभी वॉश करके तना करके आपके साथ खेलेंगे ओके खरस खालामना फैबायलै थाब दुगैनानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसै दारिखौ उनसै एसे गाज्रि नुबायना 1 2 माबायदि नुखो ट्रिम खालामनानैसो साबसिन नुबायना दाबो मोनजायाखैलै जाहा ओंखामा खयथा जाखो अयो 2ता जाखाबाय दाबो मोनजायाखै थाब संनानै जानोसै दे ओरैनोथ' नोमबाजैया संखाजोब्बाय गासिबो दा खालि मोनसे ग्रेभिल' खालामनांसिगौ दा आलुनि ग्रेभि फटाफट खालामसै आं आलु टमाटर नानिनो मोनसे जिनिस बिहरदोंमोन जों दा बेखौ दिनै डेलिभार जाबाय नानिया बिराद खुसि दिनैबो मा जानानै दख'ना गानदोंलाय आसला उन्दैफोर बुंनो हाया जेबो बुंनो हाया नै थाइजौ मोनजादोंलै जोंहा एसे साउथ इन्डियाआव मोनसे भेराइटि मेंग'नि मोनो हापुस होनो आलपानसो बिराद गोथावखा बेबो आलपानसो बादियानो बियो केसरी किन्तु बिनि नामा नानिनि बर्थडे फैगासिनोथ' ओमफ्राय बे बन्द समाव डेलिभार जागोन ना जाया फैगोन ना फैया साननानै थाब अर्डार खालामदोंमोन मोनसे मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट नानिनि बर्थडेनि थाखाय नेक्स्ट मान्थआवसो किन्तु नै सफैगारबाय माथो दिनै खेवनानै देखायनोसै उपाय गैया आरो फैबाय नालाय बिसोर नेबाय थानो हायो नामा नेखाया बिसोर नै बे जाहैबाय टिउनार बिनि फैबाखायो बेजोंनो नानिनि उकुलेले Tan tan tan! Wow! Do you like this? Yes, thank you. Konkret kono naya jibo moनबोदों एम्बु बंलायाबो हनै बासिनबाय थादों जाहा दिनै नानिजों आंजोंल'लै नोमबाजैया मालाय जागोरबाय उखैनानै खेला खेलिनो बिराद गोबाव जाबाय बांद्राय गोबाव जाथारबाय दिनै दे जागोन दिनै गोथावखालै जोमैया खोमसि जाथारबायलै अखा हागोन दा अखा हाबा मोजां जासिगौलै गरम जाथारबाय एकदम टेन्टनानै दासो सिखारदों बन्द नालाय बन्द समाव एखनबा टेन्ट'यै बिदिनो ओंखाम जाखांनानै नै नोमबाजैयाबो दासो टेन्ट'नानै हेलौ Go make chai. नोमबाजैया चायखौ सुपार बानायखायो ओंखायनो नोमबाजै बानायगोन दिनै साहा नहीं बनाना है तो मेरा नाम लेता है बस समबारनिफ्राय फ्लाइट ट्रेन सोलिगोन होननायखाय एसे नै नायदोंमोन आं माबायदि टिकेटआ न'आव थांनो जों जेब्लाबो थाङो जोंना टिकेटआ 4,000 4,500 नङाबा मेक्सिमाम 5,000नि बारा जाया खिन्थु नै दा सासेयावनो 10,000 जानानै एकदम डाबल गारजाबायलै गारजाबाय गासिबो एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो भिडिअ'खौ शेयार खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव until the next one take care bye bye Take care, bye bye. Take care, bye bye.